guard of honor will be given by Now, the Honorable Chief Guest will inspect the parade contingents. Boys, Sasa boys, yeah, first contingent, Ekalapa boys. Next, Khumulwng boys, commander is Ekalapa boys. MDC Sri Ravindra Japarma, Thai SEM Sri Chandra Rupuli, Yatwi Girls, Abuna, Bongi Bagri, Sadapa, the leader of Saiba Japarma, Hello, and the local girls. Local boys, hello. Chairman TTAADC ini, Sri Jagdish Deparma, Teguh Paimanda Pekha, sini barang Deputy CEM, Sri Onimes Deparma, Teguh Paisok Pajak, Joton Isai Katung Danai, sini barang Jel Kendra Menteri, Srimati Pratima Bumikji, Bapak Sini Pandawa Paisok Pajak, Teguh sini barang MDC Sri Ganesh Deparma, sini Teguh barang MDC Ravindra Deparma, XEM barang Chandra Rupini, sini Zonal Chairman, Teguh sini Official Staff, Paimanda Khane Joto Parade Participant Student, Media Person, Security Person, the Official Staff, Amtani Joto Takok, the Boko Sono Joto na Hamzalma Yakari, Dinini all Yok Samani Salo, Kok Kisa Narwana, Nirajatan Saimana, Dinini Yok Samani Sag, Barod Hakotorni. Barod Hakotor, Yok Saronani Bagui, Kebangma, Barodi, Sadinata Songramiro, Sagbai Tangi, Tuiraway, Kolomte Kiklaiway, Barod Hakotorni, Kebangma, Donogon no,
हामख्राय रनानि बागै डेभलपमेन्ट खायनानि बागै बर' साक सेक्रिफाइस खायखांखा दिनै अ साल बर'नो जों मैदक खायनानि साल बर'नो जों खलमनानि साल बर'न रनानि साल जे अयाक सामानि कलाइसाके माया अरनियाव गोबांमा लोगोराव सेक्रिफाइस खायनानि बिसिति सिमाव दिनैनि TTAADC जे लाइथांनाय एक बोसोराव सिनि भारत हा कतरनि कायसा संविधाननि बिसिङाव दंनाय 6 शिड्यूलनि बिसिङाव दंनाय Indian Constitution नि 6 शिड्यूलाव सिनि TTAADC नि प्रोविजन दङ ओ प्रोविजन नि मुताबिक अरनियाव लोगोरावनि बुट बाय कप्लाय दङै जों एक बोसोरनि सिगाङाव ADC हाफांनाय गलनानि होनै बारजा मांखा जों बोबाग्रानि नेतृत्वे दिनै जों ओ एक बोसोराव फान लिमिटेशननि बिसिङाव फानो जोंनि जदिबो फाननि प्रोविजन गाहाम करै फानो जों जे खायथाय जेखिनि मान खायनो जों खायै थांखा सिकन हयते कतर मिनि हेल्थ डिपार्टमेन्टनि गोबांमा डेभलपमेन्ट सामों खायखा एपोलो टेलिमेडिसिन तबखा मिनि इमारजेन्सी सेन्टर खोलावखा दैबो MNU खायबै जों मोबाइल मेडिकेल यूनिट जों चालू खालायखा एजुकेशन सेक्टराव जतनिसाय इतिहास खायखा जों बोसोर कायसा निवनो 6 to 9 नि एडमिशन लो माने 1400 जना जोंनि एजुकेशन क्वालिटी गाहाम खायनायनि बागै जोंनि ADC हाफांनि बिसिति साखारै जों ADC आमतायनि शिक्षा व्यवस्थानो परिवर्तन खायनायनि साखारै दङ जदिबो नांमानिसो जों खायमाया जोंनि फाननि प्रब्लेम दंमोन बागै जोंनि स्पोर्ट एंड योर एफेयरनि एक्टिविटीज बाय मिराव लोगोराव जतनो सायमाखा PFL लाइबै फुटबल थोंजों लनो जों सन्मान दखा बरनो जों एनकारेज खायखा PCL खायबै क्रिकेट थुंनाय रनो जों सन्मान दखा दैबो बरनो एनकारेज खायखा फाइनेंशियलो दैबो स्पोर्टनि बिसितै खेला दुलानि बिसितै जोंनि आमचायनि लोगोरावनो जों गोसोखांगो आगौ रुवानि बागै जोंनि साखार मोनबावनाय दैबो जों जोंनि जुबाग्रावनो रसामों मुसलिमोंनि बिसितै टेलेन्ट रनो जों अपरचुनिटी रनानि बागै जों वानसमों हिटनि बिसितै जों एनकारेज रखा नैनि पाहाड़ अंचलाव नंजानाय दैनि प्रब्लेम बाहायके सल्व खालायनाय जे जागाव बोरिं खायनाया जा हाखर खोलैनाया जा आ जागारावबो अत्याधुनिक मेसिन बाय जों बाहाय खालायै लोगोरावनो दै नंजानाय माथर माना बनि जों पाइलट प्रोजेक्ट नामखा एटमॉस्फेयर ड्रिंकिंग वाटर जों तबयै चालू खायखा खुंबाय एकाडेमी जों JDUS फुं जुनारनो जों कायसा खायै टोटल 11टा जों प्रोवाइड खायै नायखा हम हायकेनो मेनी जुनाल सब जुनाल लोग बायफाकेट खायै लोगोरावनो दैबो प्रशासन गानाव तलांनानि बागै लोगोरावनो दैबो सचेतन बारायनानि बागै जों 3टा जुनाल कताल फलखा 12टा सब जुनाल फलखा अमबाय लोगोरावनि गानाव दैबो प्रशासन जों फोसावै लायनायनि चेष्टा खालायखा अमायके दिनै दैबो नै LRS डिपार्टमेंट दिनै एडिसिनि लैंड जों ताबो सिनिमायाखौ सिरिनानि बागै जों साखाय मुंदांनाय लैंड अलॉटमेंट कमिटी खाखा बबाय जों दिनै हानि नखांदोंनो जों बर'नि अधिकार रनानि बागै दिनै एडिसिन हयते जों साखाय मुंचालावै दङ
tei bu mahake haine salo sikon samung hote kotor samung nana ni bagoi chini yapri tongnai lukuroni chuba tunangu tani ke chini fan crisis ni bisingo phana chini sathar mung tongtongu o barat hayang ma salo sumui to khailene ni nangnai sung barat bochuni kaisa ongorajuni kaisa ADC sungno ADC am taino karui tipa rajo jemon unnoti maya ঠিক বহাই কেনে tiprano karui barat bosubu unnoti maya Banbangu joto nagori joto jamagan sung barat bosuni je lukura bai baksana yapri selanya ni nangnai bestango agongna ni bagoi sini commitment tongna ni nangnai di barat bosuni unnoto rajarok agongma ni haitung sini ADC no agogrona ni bagoi Hansa ni bising tei haine salo sung tei bu ham kaini lama o sung yapri selanya ni nangnai ang tei ko kapang saya jotono haine hai happy independence day yok sama sal jotono hambai khulumbai kha